नोंथांमोनाबो 50 लाक्स कइन्स खामायनो सानदों नामा लोगोफोर? स' 50 लाक्स कइन्स आर्निं खालामनो सानदोंब्ला हेमस्टारखौ थाबैनो इनस्टल खालामदो लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बेक एगेन। बयनिसिमबो गोजोन बेलासिनि हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। स' जेन' हक आङो नैबे समावहाय भिडिअ'खौ दिनै लाबोनो गोसो गैयामोन, खारन देहाया बांद्राय मोजां नङा आरो बिराद गगा मोनगासिनो दङ। फोथारावहाय ना हासार बायदिसिना बेबायदिनो आरो मुलि मेडिसिन बायदिसिना सारनानै माने एकदम गन्थङाव बेबायदि मोनामनाय मोनसे सेन हाबोना, थ' बे सेनजोंनो माने गगा मोननाय बायदि मोनगासिनो दङ। थ' देहाया बिराद दुरबल। स' जेन' हक दैज्लां बोथोरनि खोथा ना, थ' दुब्लियाव हाबाबाबो जाया। जेन' हक लोगोफोर, आङो बे समावहाय नैबे भिडिअ'खौ आङो लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। गोसो गैयामोन, स' देहाया बिराद दुरबल, थेवबो आङो भिडिअ'खौ लानानै फैनाय जादों। हेमस्टारा जेब्लासिम उइड्रल जायाना, थ' आङो भिडिअ'खौ लानानै फैबाय थानाय जागोन लोगोफोर। निस्सय बियो उइड्रल जानो थांगासिनो आरो एयारड्रपआ थाबैनो गेवगोन। जोङो ओरैनो थानानै लाब गैला, जों बयबो मिथिखाजोब्बाय नैबे हेमस्टार कम्बाटनिफ्राय जोङो उइड्रल जागोनखौ निस्सय जोङो मिथिनो मोन्दों बयबो। गोबां इउटुबाव जोङो ट्रेन्ड जानायखौ नुदों, दिनै गिदिर गिदिर इउटुबारफोरा बेबायदि भिडिअ'फोर बानायनायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों ना। थ' बिदिब्ला लोगोफोर, आङो दिनै एसे स्क्रिनाव लाबोनो सानदों। आङो बेवहाय माने दिनैहाय डेइलि रिवार्ड टटेल खालामनानै 5 लाखनि सायाव दिनै आङो बेबायदि कइन्स जमा खालामबाय। थ' दिनैनि डेइलि कम्ब'आ मामोन आङो बेखौ एसे दिन्थिनो लादों। बिग चेलेन्ज मोनसे दंमोन आरोना, थ' 5 लाखखौ 50 लाक्स, 5 लाख नङा 50 लाक्स बेबायदि चेलेन्जखौ दिनैहाय देरहानो हाबाय बा कइन्सखौ मोनबाय आरोना। थ' बेबायदिनो जोङो गोबां कइन्स बेवहाय आर्निं खालामनो हागोन। जेबो इनभेस्ट खालामनो गोनां गैया, गावनिफ्राय पकेट मानि बेवहाय दोननो गोनां गैया। थ' जोङो खालि बेवहाय टेप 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 खालामबाय थायोब्लानो जोङो बेबायदि कइन्स जमा जानायखौ जोङो नुनो मोनो आरोना। थ' जोङो बे कइन्स हिसाबैनो जोङो बेखौ बेसेबां डलाराव बेखौ चेन्ज खालामनो हागोन जों उनावसो मिथिगोन। दा बर्थमान जोङो बेखौ मिथिथ'वा। बेयो मोनसे क्रिप्ट' कइन्स ना, थ' जोङो बेखौ बेबायदिनो कनभार्ट खालामनांगोन, चेन्ज खालामनानैसो सेल खालामनायनि उनाव जोङो बेखौ माने उइड्र' खालामनो हागोन आरोना। थ' जेन' बिदिब्ला लोगोफोर, आङो एसे स्क्रिनाव लाबोनि आरो बेवहाय आङो स्क्रिन रेकर्डिं खालामनाय दंखायो। थ' निस्सय आङो बेखौ एसे दिन्थिगोन आरोना, दिनै माबोरै बे कइन्सखौ लानो हाखो। आरो आंना लेभेला थांबाय एसे माने 6सिम सहैबायानो फ्राय ना। थ' आरो 6, 5, 11टा आरो मोनबा लेभेल कमप्लिट जाबानो बेयो जोबसिगोन आरो गोदान आपडेट फैयोब्ला बेबायदिनो बारायलांबाय थागोन ना। थ' बिदिब्ला लोगोफोर, आङो दिन्थिलांनि, एसे नायलाङोब्लानो जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो गेम गेलेनानै ना। दिनै 50 लाक्सनि सायाव कइन्स आर्निं खालामबाय हेमस्टार कम्बाटआव। लोगोफोर नायलांदो जोङो माबोरै बेखौहाय प्ले खालामगोन ना। हेमस्टार कम्बाट प्लेआव थांबाय। प्ले नेट स्ल' जादों, प्ले जायाखै नै। हेमस्टार कम्बाट टकेन गेवगासिनो, नेट स्ल' 9.25K मोनबावबाय आरो नै, बिराद बरिया। दिनैनि डेइलि कम्ब'आ जाहैबाय नैबेमोन, सेमि फाइनाल स्पेन vs फ्रान्स बेमोन आरोना दिनैनिया। स' आं बेनिफ्राय लाबाय 50 लाक्स कइन्सखौ मोनबाय आरोना, नै देरहानो हाबाय बेहाय 50 लाक्स कइन्स, बिराद बरिया। बिदिनो बेवहाय लेभेलफोर फैबाय थायोना। दिनै आंना 6 लेभेल थांबाय आरो बारा गैला, मोनबा दंबावो ना। थ' बेबायदिनो जोङो मार्केटाव थांनांगौ आरो बेवहाय जोङो बेबायदिनो लिगेलावबो चेक खालामनांगौ। बेबायदि डेइलि कम्ब'खौ जोङो लानांगौ आरोना। दिनै बेखौ लादों DEX, गोदान फैदों 3 वेब ना। थ' दिनैनि डेइलि कम्ब'आ बेमोन आरोना। थ' दिनै बेखौ लाबाय। नैबेमोन सेमि फाइनाल स्पेन vs फ्रान्स ना। थ' बेखौ आङो लाबाय आरोना।
आरो गोदान कार्डआ फैनो थांगासिनो नामा CX हाफ इन्स्टेन्बुल स' बेबो फैगोन जोङो बेखौ बेबायदि क्लिक खालामनानै बेवहाय सापर्ट टीम लेभेल 12 टाइम्स खेवनांगौ बेखौ अब्लासो बे खेवगोन आरो बेवहाय 500K मोनगोन नैबेयाव